ओरैनोथ' जोंनि जा जेंना बे जेंनाया जोबनायनि उनाव रिहेबिलिटेसनखौ लानानै जोंनि गेजेराव खोब गोनो गोथो बाथ्रा ओंखारलायबाय थादोंमोन। स्पेसियेलि NDBSनि गेजेरावहाय बेयो जोंनि जागायजेननाय फार्स्ट फेज जाबाय। बे फार्स्ट फेजआव NDBSनिया 2727 सा जादों आरो बाखि 47 साया पिनि दङ। दा मोनसे खोन्थाया बेनो जोंनि गेजेराव दा मोनसे गुलाय गुजाय बाथ्रा ओंखारबावदों माखासे थालांबावनायनि थाखाय। स्पेसियेलि दिनै गासैबो हान्जाखौ लानानै 1900निख्रुइबो बांसिन दा सेकेन्ड फेजआव होनो गोनां दङ, बेखौ जों सावरायगासिनो आरो खोब गोख्रैनो बेखिनिखौ जों साक्सेसफुल खालामनो हागोन होननानै जोंनि सायाव फोथायनाय दङ। बे 1900निख्रुइबो बांसिननि गेजेराव NDB पिनिफ्राय दङ 162 सा, आरनिफ्राय दङ 184 सा। दिनैसिम आंनि आखायाव सफैनाय जायखौ आं लिस्टआव होदों फर्मेलि डेटा हिसाबै धीरेन सारनि ग्रुपनिफ्राय दङ 20 सा। आगुनि जोंनि बै अल क्लियार अपारेशनावहाय लेथेर फेथेर जानानै थानाय जोंनि आइजो NDBफोर दङ, बिथांमोनना 25 सा। बेखौ गासै लानानै जोंनियावहाय दा 1900निख्रुइबो बांसिन दङ। बेखौबो मानसिफोरखौ आं मोनसे जोंनि एक्स NDB वर्कारफोरखौ गुरैयै खावलायदों नोंथांमोननि मिडियानि थ्रुयैदि जेन दावराव दावसि खालामालासिनो सम बायदि जोङो मोननो हागोन। 34 बोसोर जेरावहाय जोङो खोब धर्जयै हारिनि थामोन्थानि थाखाय दावहा नांबोबाय, बे मास मोनसे मोननैखौ नेनो हायैनि गोबां जाहोन थानो हाया होननानै आंहा फोथायनाय दं। सार, बेवहाय जितु सारेन्डार NDBफोरबो दंमोन, बेयाव स्पेसियेलि सारेन्डार NDBफोरखौ जों बेवहाय सरजाबफायाखै। मानो होनोब्ला जोङो बे सारेन्डार NDBफोरनि सोमोन्दै जोङो गभर्नमेन्टजों सावरायदोंमोन। बिथांमोना होनदों सारेन्डारफोरनो गिबियावहाय आगुआवनो जोङो गभर्नमेन्टनिफ्राय पेकेज होनाय जादों होननानै बुंदों। बेनिफ्राय जोङो सारेन्डारफोरजों रायज्लायनानै पेकेज होनायनि सोमोन्दै मोजां मिथिनो मोनाखै। बिथांमोनानो जों मोनाखै, सोरबा साफा सानैया मोन्दों खोमा होननानै। दा बेखौ लानानैनो जोङो सारेन्डारफोरनि बाथ्राखौ जोङो जोंनि BTR सरकारनि गेजेरावहाय सावरायगासिनो दङ। आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जुदि डिनाय खालामोब्ला, जों आसाम गभर्नमेन्टजोंबो सावरायदों, जुदि बिथांमोना डिनाय खालामोब्ला जोंनि BTR सरकारनिफ्रायनो आंहा फोथायनाय दं, जोंनि सरकारनि सायाव जों गासैबो फोथायो। प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिथां मानब गेदारा जेरै दैदेनलांदों गुफुं सरकार सान्थि गायसननायनि मुङाव मोनफ्रोमबो बै समनि इनभल्भ जानाय हार्डकर केडारफ्रा एक्स NDB सारेन्डार ग्रुपनि साफ्रोमबो रिहेबिलिटेसननि माबा मोनसे लामाखौ मोननो हागोन, बेखौ जोंहा मिजिं दङ। सार, NDB बिथांमोना आरो मोनसे एलिगेसन होदों जे बेवहाय जिखिनि NDBनो रां अनसुंथाइ होबाय, बेवहाय नकलि NDB बेवहाय रां होनानै हाबसननाय NDBफोरबो फारिलाइयाव मुं दङ होननानै बिथांमोना एलिगेसन होदों। रां होनानै हाबसनदों ना मादों बेखौथ' आं बुंनो हाला आरो आं खोनायाखैबो। दा एक्जेक्टलि मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन, जोंनिया सिम्पेटाइजारफोर दङ, बिसोरखौ जोङो हार्डकर केडार हिसाबै माखासे सिम्पेटाइजारफोर दङ। थिग दं, थालांनायनि बाथ्रायानो फैनो हाया। सेकेन्ड फेज फैगासिनो दङ, जेरावहाय जोंनियावहाय 1500निबो बारा दङ NDBSनियावहाय दाबो मोननांगौआ। बेनिफ्राय बे 1500नि गेजेराव फ्राय 85 जन सायानो हार्डकर केडार। गतिके थालांनायनि बाथ्रा थानो हाया। फैनो थालांगोन बोरै? लिस्टआव जोंहा जा दङ बे लिस्टनि गासैबो मोनजोबखागोन, थालांनायनि बाथ्रायानो फैनो हाया। सार, बिसोरनि थांना थानायनि राहानि थाखाय आरो सरकारनि फारसे माबायदि राहा लाबावगोन? बिथांमोननोथ' थांना थानायनि थाखायनो नै दा 4 लाख खरि होनाय जाबाय आरो बिथांमोननो 3 बोसोरनि थाखाय हार्डकर केडारनो 6000 खरि स्टाइपेन्ड होनाय जागोन, सिम्पेटाइजारफोरनो 4000 खरि होनाय जागोन। बेनिख्रुइ साबसिन आरो माथो मावनो हाबावनो सरकारा? साख्रिनि बाथ्रा बुंबाय थादोंमोन, बा मिलिटारि बा डिफेन्सआव साख्रिया फिजिकेलि सोरबा फिट दङब्ला बेखौ लाखिनो हाया। जाय अमा बेदर जानानै, मैसो बेदर जानानै, गेन्द्रा गेन्द्रि जानानै साख्रि नागिरबाथ' बोरै जागोन? नङा होमबा? बिदिजों साख्रि नागिरजों जाया। मानोना जोंनि साफ्रोमबो NDBआ सोलोंथाइ बिथिङाव सौहाख'यैनि जाहोनाव जों माखासे साख्रिखौ मोननायाव जोंहा गोब्राब जायो। खिन्थु गभर्नमेन्टनि नर्म्स बायदि आर्मि मिलिटारि बेटेलियन बायदिसिना मोननोथ' जोङो फिजिकेलि फिट जानांगोन आरो फिजिकेलि फिट जायोब्ला माखासे माबायाव जोंखौ हगारखानाय दङ। जोङो सावरायनाय बायदियै साफ्रोमबो फिट NDBखौनो पुलिस मिलिटारियाव सोनो हानायनि बेबस्थाखौ जों लाबोनो नागिरगासिनो दंखायो।